हादरसायाव जौ जुवा गान्जा आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै पुलिस खुंथाया गोख्रों राहा लाबोनायजों लोगोसे सम सम सेबनानै खायसे सुबुंखौ हमनानै आयेननि गेजेरजों साजा होबोदों। नाथाय अब्लाबो खायसे सुबुङा बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय गोजान जायाखै। अदेबानि पुलिस खुंथायनि मेगनाव हाद्रि सारनानै खायसे आयेन बेरेखा हाबाखौ मावबोदों। मख'नो गोनां बाथ्रादि पुलिस खुंथायजों लोगोसे खायसे समाजारि आफाद गौथुम आरो सोरखारि नङै फसंथानफोरा समाजारि बेरेखा हाबानि हेंथायै गामि ओनसोलाव सांग्रांथियारि मेल लाबोनायजों लोगोसे बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिबोदों। बेबायदिनो 13 फेब्रुवारि बृहस्पतिबारखालि हानजासे लाइमोन आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा चिरां जिल्ला सिंनि बेंटल गेटनि गंसे फिथाइ सामथाइ फानग्रा गलायाव गान्जा फाननायनि खौरांखौ मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै मिथिनो हानानै गलादारखौ सेबो आरो काजलगाव पुलिसनो जाथायनि सोमोन्दै फोरमायहरो। उनाव काजलगाव थानानि पुलिसनि मोनसे हानजाया बेंटल गेटआव थानाय फिथाइ सामथाइ गलायाव सेबनानै गोबां बिबांनि गान्जाखौ मोननो हायो आरो बेजों सोमोन्दो थानाय दायाव गलादार धनेस्वर रायखौ हमो। गुबुन फारसेथिं बेंटल गेटआव थांनाय गोलाव समनिफ्रायनो गान्जानि फालांगि सोलिबोबाय थादों होनना सासे लाइमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायजों लोगोसे हमनो मोननाय गान्जा फालांगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामो। আজি ইয়াত আমাৰ বেংটল গেটত কিবা গাঞ্জা ধৰা পাইছে আৰু কিয়তো খবৰ দিছোঁ তাৰপিছত আহিছে আহি আমাৰ ৰাইজকিলা ধৰিছে আৰু নামটো নাজানে আমাৰ এই বেংটল গেটৰ চাৰিআলিত হয়। যে ল'ৰাগিলা ধৰা খাইছে এইটো কৈছে 7 বছৰমান হৈছে এনেকুৱা ক'লে। বিক্ৰী কৰি আমাৰ এইটো দোকানদাৰে শাস্তি দিব লাগিব। पूरा नीचे देखो के डेली कस्टमर है ना कस्टमर ये खुले देख हाँ हाँ एक गुट ना तो बहुत गुट ना 100 টাকা मंदिर ले পূজাৰী অকলে এইটো এজনজন ল'ৰা আজি আজিতো অকল নহয় না এইটোতো পাৰ্মিশ্যন আছে এইটো বিক্ৰী কৰাৰ কাৰণে তেনেহ'লে কিয় বিক্ৰী কৰিছে এইটো পূজাৰ কাৰণেতো পাৰ্মিশ্যন নাই না এইটো মন্দিৰতহে থাকিব লাগে না এই বস্তুটো যেতিয়া আপোনাৰ তাতে এইটো বিক্ৰী কৰিবৰ কাৰণে পাৰ্মিশ্যন আছে নেকি তেনেহ'লে কিয় বিক্ৰী কৰিছে এইটো তাৰ কাৰণে বিক্ৰী কৰিছে এইটো পূজাৰ কাৰণে এইটো দোকানত বিক্ৰী কৰে নেকি কোনে অৰ্ডাৰ দিছে অৰ্ডাৰ কোনে দিছে